रायजोफोर नैबे भिडिअ'आव ससियेल मिडियाआव गोबां गोसारगासिनो दं दायना हाबदों नङा होमबा दायना एबा मोदाय गाज्रि हाबदों नैबे भिडिअ'आव बिराद गोसारगासिनो अबे जायगानि मिथिनो मोननाय जायाखै रायजोफोर जुदि सोरबा मिथियोब्ला अबे जायगानि नङा होमबा बे भिडिअ'खौ नुदोंब्ला गावसिनि गामिनि बा नोंसिनि गामिनिबा कमेन्टआव खोथा हरबानो जाबाय रायजोफोर जाहाथे रायजो राजाया मिथियो थ' दायना हाबनाय नङा होमबा दायना एबा मोदाय गाज्रि हाबनाय सोरबा सोरबा फोथायो नङा होमबा रायजोफोर आरो सोरबा सोरबा फोथाया नङा होमबा गोबां मानसिफोर आलदा आलदा दं नङा होमबा रायजोफोर गासिनिबो साननाया मिलाया सोरबा सोरबा फोथायो सोरबा सोरबा फोथाया थ' रायजोफोर नोंसोर मा सानो नङा होमबा बे दायना हाबनायनि फारसे नङा होमबा नोंसोर मा सानो मोनसे मोजां कमेन्ट हरदो आरो गोदामा साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो रायजोफोर माखासे समाव जों फोथायनांगौबो जायो नङा होमबा रायजोफोर आरो माखासे समाव फोथायथाव जाया नङा होमबा रायजोफोर माखासे एखमबा समाव नङा होमबा एखमबा समाव बोरैबा फोथायथाव जाया एखमबा समाव फोथायथाव जायो नङा होमबा रायजोफोर थ' रायजोफोर नोंसोर मा सानो बेफोरनि फारसे मोनसे मोजां कमेन्ट हरबानो जाबाय रायजोफोर आरो जुदि बै आइजोनाव मोदाय एबा मोदाय गाज्रि दायना हाबदोंबा जाहाथे बै आइजोआ थाबैनो मोजाङै नङा होमबा मोजाङै हामनानै मोजाङैनो जाफिनो बयबो नैबे कमेन्टनि गेजेरजों प्रे खालामो रायजोफोर अबंलावरिनिसिम एसे आर'ज गाबहर जाहाथे मोजां जाफिनो जाहाथे बै मोदाय गाज्रिया खारलाङो नङा होमबा रायजोफोर जुदि नोंसोर बे भिडिअ'खौ नायदोंबा साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो थ' दिनै भिडिअ' एसेनोसै रायजोफोर भिडिअ'खौ नायलांदो नैबेखौ आरो मोनसे मोजां कमेन्ट हरदो बबे गामिनिफ्राय लाबोनानै खांना लानायनिखौलाय बे बुरिया हारिमा दैसा गिदिंबाय थायो हर हराव गिदिंबाय थायो हाथाय बाजारखौ गिदिंनानै सासे मानसिनियाव सासे न'खरनाव हाबोमोन ओइ खनायाव हाबै हाबै दै लोंफ्लायोमोन इयो बबे न'खराव सोरनियाव हाबोमोन सोरहानाव सानस्नायोमोन ना सानस्नायोमोन मानो हायासै बेयाव आदाखौ मानो हाबखो आदाया बोदाखो बोदाया बोदाखो मारै जानो खिथा मा रावबो गैयिखाय सास मोनबाय हायासै मालायनि संसार जानो गोनां बोराइ बाथौनि समाय लानानै माबादोंमोन मानो गारासै नोंलाय मानो हगारासै जानो होबाय जानो लुगैनानै बोलिसिरा मोदा हराव इयो बारि खनायाव ना बेदरनि थै होनानै जाथारगोन होननानै होबायमोन ओंखायनो जाबाय जाथारबाय बुरिया ना मानसि गोजोनबाय दा बोदानि थैखौ मोनजानानै जादों गोजोनबाय आं थांनोसै नोंबो थांनो महापापि नोंबो खस्थ'मोन आरो सोरखौ जाबावगोन खोन्था जाला सोरखौबा आवलायदोंमोन नामा नोङो आरोबाव बबे जायगायाव थायगोन राहा गैला बुरिया थांबाय राहा गैला जाला मोजां जोंनि गामिनिफ्राय ओंखारलांनांगोन नोङो मोजां थानो मोना जों बोराइ बाथौखौसो सिबियो नोंसोर बायदिखौ सिबिया जों नोंसिनि बायदि थै जाग्रा मानसिखौ नाङा जोंना नोंसोर बायदि महापापिखौ साला जों बोराइ बाथौखौ असे इसोर होननानै सिबिगासिनो दङ आं थांबाय थांनो होआ नोंखौ जों दानो थांनो होआ जों फुरा माबाखौ फिथायाबा जों थांनो होआ नोंखौ जों थांनो होआ दानो मोजां फुरा माबाखौ दाबो फिथायाखै बुं जाबाय थांबाय थांबाय